Hello everyone, good morning. गासिखौबो खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना दिनैहाय माने गोदान ब्लग बानायलायबाय आरोना दिनैहाय माने सबायाव थांनो नागिरदों आरोना स' बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय दाखालि थांनाया फ्राइडे खालि थांनाया जोङो माने मोसानायनि थाखाय थांदोंमोन आरोना स' दिनैहाय माने जोंहा माने बिनानावमोन थांनो होननायखाय माने बिनानावमोनखौ लानानै थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै जेसे हायो माने दाखालिथ' आं माने चार्चनि भिडिअ बेफोरबायदि जेबो माबानाय जायाखै खालामनाय जायाखै माने लानोबो माने इसां सम मोनासै आरोना माने मोसानायनि खाथिरावनो बिथिं थांलाय बिथिं मालायनो माने लोगोफोरजों थांथिंनो गोनां जायोना बेखायनो आं बारा एसां माने मोजाङै शेयार खालामनो हायासै आरोना थ' दिनैहाय जेसे हायो नोंथांमोना आं शेयार खालामसै आरोना दिनैहाय थांनायखौहाय माने जों ओरैबायदि माने गारि रिजार्भखौबो एडभान्स माने हमनाबो लानो रोङासै माने थांनायाबो इमारजेन्सि मैयासो थांगोन जाब्रबबाय लायरे ओमफ्राय थ' गारिखौनो मोनासै ओमफ्राय दा गामिनि लांदां गारि लागोनो होन्दों आरोना थ' बेयावनो थांफानो नागिरदों आरोना माबायदि जायो थांनाया खिन्थु अखा हायबोला गिदोंमोन आरोना अखा फैबाय थादोंना ओमफ्राय दायो एसे सान्दुं दुंदों खिन्थु सुबा साइडथिं माबायदि मिन्थियाला आरोना दक्षिण कयाबिलावहाय अखा फैदोंबाथ' एसे लांदां गारियाव मादि जागोन दायो थांनो थाखाय माने फुरा माबाबाय आरोना सिखारनानै दा ओंखाम ओंख्रि संगासिनो ओमफ्राय एसे जाना थांसै जोंना पेन्देल गैया नालाय थाहैयाखै थ' ओंखाम जानायफोराबो एसे उसुबिदा माने बायना जानो गोनां जागोन खिन्थु सिनाय मोननाय फैनो थांना जाया खिन्थु होमबाबो माने मोजां नाङाना लासिं सिं नाङो मालायनि पेन्देलावहाय थांना जाहैनो थाखाय दायो जोङो माने माबायदि जाहैनाय जायोसै आरो ओंखामफोरखौ माबायदि जानाय जायोसै ना जाया मिथिला आरोना नोंथांमोना नुबाय थागोन बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौहाय बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना दायो जों सोर थांनोसै आरोना लांदां गारियाव नोंथांमोना नुगोन नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौहाय फुरानो रेडि जाबाय आरोना सबायाव थांनो थाखाय रेडि जानानै दायो गारि नेगासिनो दङ गारि सफैनोसै आरोना गारि सफैबाथाय थांसै आरोना जोङो जमानो दसजन आरोना जोङो दायो माबाबाय रेडि जानानै माबाजोब्बाय आरोना हाजोब्बाय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय था आरोना थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना जोङो नै नाहा सानु हरदों थांनो थाखाय रेडि आरोना रेडि जाजोब्बाय आरो गारिया सफैबाय ओमफ्राय दा आनैखौ नेदों आरोना रेडि जागवाखैनो बेखायनो नेदों आरोना आनैमोनखौ ओमफ्राय दा जों रेडि जानानै दङ आरोना रेडि जाजोब्बाय ओमफ्राय बेलासिनि गिर्जासो मोनहैसिगोन जोङो माने फुंनिखौ मोनला बेलासिनिखौसो ओमफ्राय हरनिखौहाय जनानै फैनोसै आरोना थांनो थाखाय ओंखारबोबाय आरोना दायो जों सपन गाव मोनबाय ओमफ्राय नै जालांगासिनो ओमफ्राय थांगाथ'दा आरोना गय लादों आनैमोना गारि गाखोना जादों नालाय उननिफोरालाय माथो मोखांफोरखौ नुस्राखै उननिखौ आं बैग्रि जादों होनना बुंहर गोजासो नुदों आबा जि सुटार गाननो होनना गरम आं मोनाखै फैबाय आरोना ओरैबायदि गारि ओरैबायदि मानसि खादों हले दासो हाबहैनोसै एबारबा मोनफैबाय मा थाबायनो हायाखै सिमला गोजौ गानना होनानै जोङो बेलगुरि आनसलिकआव हाबनायमोन आरोना ओंखाम आरि जानानै थांफिनगासिनो माया फटक लाखादोंना गिर्जानि बाहेराव देनजार मानसि केमेरामेना जोंनिया मिथिं गिर्जा होनना जों गिर्जा होफैथ'वाखै माहर रायजोफोर गोसोम नुस्रादों दिंफ्राय जानांगौ सान्दुंआ नोंथांमोन गोसोम गोफाबाबो नायनो नोंथांमोनखौ जि फट' लाखादोंसो
गिर्जा हाबाखै आरोना दसे जिरायदो बाहेराव गिफ्टार मोनगोन मानसि ओरैबायदि भिरखा दखान मोनसेबो बाखि गैयालै खाटारनाक भिर ना जों दायो नै मोनानि गिर्जा नै गिर्जा हाबना लानोसै But he put his foot down and said, I will not yield to this temptation. Look at that young man Joseph. He was only 17 years old. His mother died. His father rejected him. His brothers rejected him. His boss misunderstood him. And he had an opportunity to misbehave with a woman. She called him. She tempted him. Nobody was in that place. सबानिफ्राय फैबाय आरोना माने मोनानि गिर्जा जिरायदोंमोन ना ओमफ्राय मोनानि गिर्जा जोबनानै मानानै फैबाय आरोना ओमफ्राय आं माने एसां भिडिअबो लाबाय थायासै खोमसि खोमलाव बारा एसां माबाबो जायाना ओमफ्राय ओंखायनो आं भिडिअबो लाबाय थानाय जायासै आरोना मोनानि गिर्जा जोबनानै पुरा गारिखौ इदिनो माबानानै जोंनाथ' पेन्डेल गैया नालाय ओंखायनो थाब थाबनो गिर्जा जोबनाय लोगो लोगोनो बेलेगनि पेन्डेलाव ओंखाम जानानै ओमफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय आं मोजांबो भिडिअ लासै थ' दिनैहाय नेक्स्ट मर्निं आरोना ओमफ्राय दायो नै आङो आरो ब्लगखौ दिनैसो कन्टिनिउ खालामदों आरोना आं दायो दखानाव दङ आरोना बाजारावहाय दिनैहाय बाजार नालाय ओमफ्राय आंथ' जि फानोना बाजार दिनबोला ओमफ्राय दिनैहाय ओमफ्राय आरो फिन आरो आंनि डिउटियाव बाजारावहाय फैलायबाय आरोना जि फाननो थाखाय दा बारा मानसि गैया माने फैगोन खोमा सिमसाफोरनिया अरुणाचलफोरनिया माने एबार लावसार आरोना ओमफ्राय दा एसे मानसि जाहांदों आरोना थ' बरिं मोननायखाय नोंथांमोना आं भिडिअखौ कन्टिनिउ खालामिखाय दा नोंथांमोना आं शेयार खालामनानै आं खालामनाय जाबाय आरोना ससे ओरैनो माने मोजांबो लाजोबनाय जायासै आरोना आं भिडिअखौहाय माने लानो बावगारबाय थायो बिदिनो बेरायनाय मानायाव बावस्रायो आरोना आं भिडिअफोरखौ खालामनो थाखाय थ' थेंक इउ जेसे हायो आङो नोंथांमोना शेयार खालामबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायबाय सोरसोर नायगानि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरोना सोरबाफोर नायनानैल' थादोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना मोजाङैबो माने मोजां शेयार खालामजोबनो हायासै आरोना गिर्जा जनाय मानायावबो माने उसुबिदा मोनोना भिडिअबो लाबाय थानो बेखायनो आं बारा एसां नोंथांमोननो माबाजोबोसै आरोना दखानफोरथिंबो ओरैबायदि भिर ना ओमफ्राय आं माने लाबायबो थानाय जायासै आरोना थ' थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोना बाय बाय